नै बुन्दा मानैजों बुन्दा स' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे शेयार खालामदों लोगोफोर नोंथांमोना हायोबा नोंथांमोना मा बुंनो लोगोफोर माने इमारजेन्सि नैबे अमा मानैखौ आं फाननो नायदों आरोखि नै अमाया जाबाय 8 माह बेनि गेजेराव पुरा नेचारेल जेबो दावाइ सावाइ होनाय नङा दै बर'नि न'खर न'आव फिसिनाय बे अमाखौ मानैखौ नोंथांमोननि गेजेराव आं 60,000 आव फानगोन आरो जुदि सोरबाफोर इमारजेन्सि नांगौ जादोंब्ला ओरैबायदि साफा फ्रेश अमा नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो शेयार खालामदों लोगोफोर बे निखौ फाना निखौ मास मोननै फिसिबावगोन आरो बेखौ सोरबा नांगौबा दानो मेसेज खालाम आरो ना 60,000 आव मानैखौ दै अमा एकदम खम बेस गैखाया लोगोफोर पुरा 60,000 बेखौनो खावलायदों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ अमा दिस इज अमा दिस इज आंनि अमा दिस इज आंनि न'खरनि अमा माने आंनो इनभेस्ट खालामनाय दै नैबे लोगोफोर बायनानै बिनि गेजेराव मादार फादारा हेल्प होयो आरो आदार होनाय माबा होनाय बिनि उनाव एसे एनै खरसखौ आंनो होबाय थायो आरो ना नोंथांमोना नांगौबा अमा बर'नि अमा नै लोगोफोर दै एकदम नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों लोगोफोर अमा दै 60,000 मानैजों बुन्दा सिनायखायो लोगोफोर सिनायखायो नै बुन्दा लोगोफोर दै 60,000 दै नै दानो मेसेज खालाम सोरबा नांगौ जादोंबा नै टाटा बाय बाय